Harimu. Hello लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव दिनैहाय जों नै केक बिमा ओमफ्राय फंबाय स्टेनलि जों साथामजोंहाय थांगासिनो दङ बेंटलनि अन्थाइबारि माया क्लाबावहाय दिनैनिफ्राय दिजाब्रां मेम'रियेल फुटबल टुर्नामेन्ट जागोन दिनैहाय अपेनिं आरो बेयावहाय आसा बर' ओमफ्राय रिंकिमोन फैगोननो जों बेयाव दा थांगासिनो दङ लोगोफोर कार पार्किं गैथ'वा लोगोफोरनि दा जोंहा नैबो पार्किं खालामबाय ओंखारजोब्बाय आरोना जों माथो केक बिमाया फुल ब्लेकखा सिम्पोल सिम्पोल खानसिखौ दिम्पोल खारनि आंबो ब्लेक गानदों लोगोफोर नै केक बिमायाबो ब्लेक गानदों नै माबायदि नुदों बेखौ कमेन्ट खालामहरदो ब्लेक स्पाइडार मोजां नुदों दा ब्लेक जों दा थाबायलांगासिनो दं नै थांनोसै टिकेट लानोसै ओमफ्राय हाबहैखानोसै सिङावहाय प्लेग्राउन्डआवहाय जों टिकेट लाग्रोखानायसै बेसेबां टिकेट नायनानै लादो नै जेनेरेलावहाय 50 बेफि टिकेटआव 100 टिकेट फानग्राफ्रा माबा हरदो बेफि गांथाम जोंना टिकेटआ मोनबाय नै एबार हाबफैनोसै सिङाव लादो आंनिया अन्थाइबारि माया क्लाब हरो बस नोंबो नायदो आलो गोजोन मोजां नंदा मोजां नंदा फाथा फाथि मोजाङैनो दं औ स्टियार नंखाय माथो नोंखौ बा बै दावफानो फानले बेनोथ' फाननो दाबो गैया हिनजाव लायाखै आरोखि दाबो सासे मोनबावनायनि सिनायखायोलै मानसियानो फंबाय हिनजाम जालाजिखायोलै माथो मोननो 3 लाखनि एकदमबारे 3 लाख मा दं 3,50,000 70,000 1 लाख 60,000 50,000 1 लाख एकदम पारफेक्ट गांसेयाव 100 एकदम लानानै थांदो 3 लाखखौ लादो आरो लादो जाखागोन जोंना भिआइपि नि एन्ट्रियानो बेजों भिआइपि दा टिकेटआ थेंक इउ प्रेजेन्ट फंबाय सिंग्राबो सफैबाय नै खुलुमबाय एबा बिराद गोबावनि उनाव बिराद गोबाव जाबाय लोगो मोननिया फंबाय रेडिअखौ बिराद गोबाव जाबाय नुयिया फंबाय नुफैबाय नै आसा बर' सफैखाबाय जोङो खननो रेडि जागासिनो दङ एसे नायगासिनो दं सानसे साउन्डखौ चेक खालामदों खोनासंनोसै जाखागोन बक्स पाखि किल' मोनफैयो दामि खादा दामि फोरालाय आदा जोंनि ब्रादार बेंक्स जागायजेनलायबाय दिनैनिफ्राय आथिखालाव दिजाब्रां बिथांनि मुङावहाय अन्थाइबारि माया क्लाबाव दिनैनिफ्राय सुरु ट्रफिया नै हारिमु बे समाव थामथिम जानानै थानो थाखाय खावलायबाय दान्दिसे उनावनो जोङो नोंथांमोननि मोसानाय दिन्थिफुंनायखौ नायगोन नै रायजो नोंथांमोन बाथि खेबनि थाखाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव जानो गोनां बर'नि बिर जोहोलाव मुंख्लं दिजाब्रां मेम'रियेल फुटबल टुर्नामेन्टनि सेथि बादायलायनायनि हारिमुआरि दिन्थिफुंनाय सिफुं हारिमुआरि आफाद बेंटल सिफुं हारिमुआरि आफाद बेंटल
लायो दा रिंकि ब्रह्मजों जानांगौमोनलै लानांगौमोन उपाय गैया माथो नोंबाजै खेबजाले नोंबाजैजों लाखानाय दंखायो ए मोजां दा खबर औ दे थेंक इउ फट' लानायनो बैजों लायनोसै अनाजों बैजों ओरै नों बुजागोन नों ने दे इयावहाय औ दे थेंक इउ डलार खामायखानायसै क'क्राझाराव लोंफायो क'क्राझाराव आसा बर' निकिता बर' फैगासिनो दं नै थांसिगोन दां इसोर ने फट' खेबजागोन होनना ने हा लोगो हमलांसै औ बेफोरबायदि चान्सखौ मोनबाय थायाना उनावसो फैलायो औ मोजां ने थिगैनो दं जोंना खाथियावनो फट' खेबना होनोसै आं केक बिमाखौ नै आसा बर' निकिता बर'जों नायबावगौमोन दा बेसा जों लिंजाबाय नै प्रग्राम दंना केक बिमानिया दिनैहाय मैला सभा मेथाइ खननांगौ ना थांसै न'आव थांसै